हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि बिएम सेरेप चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय रायजो राजाफोर बे भिडिअआ बानाय जादों दिनैनि मोनाबिलि समनि 25 एप्रिल 2021 मायथाइनि दायो 4:30 जाबाय रायजो राजाफोर आं मैयाहाय मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन आरो लोगोसे दिनैहायबो दहाय फुङाव मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन गासै मोननै भिडिअ आरो बे मोननै भिडिअनि थांखिया साक्सेसफुल जाबाय रायजो राजाफोर नंगौ थैंक यू सो मच नोंथांमोननि मदद खालामनायनि थाखाय आरो नोंथांमोना शेयार खालामदों जायफोर बिथांमोनखौ आं गोसो गोरबोजों अननाय आरो सिबिनाय मान बावहरनाय थाबाय मैयाहाय आङो भिडिअ आपल'ड खालामदोंमोन बे जाबाय दैमु बर' बिजु बर'नि हिन्जाव दैमु बर' आरो बिथांखौ शिलंआवहाय मोनदों जाहैदों आरो बिनि गेजेराव बिथांमोना जोंनि बिएम सेरेप चेनेलखौ थैंक यू जासिहरदों आरो लोगोसे आं बेखौनो खावलायनो सानो बिथांनि हिन्जावखौ मोनबाय आरो लोगोसे बिथांनि हिन्जावा जाहाथे बुजिनानै गावनि न'आवनो मोजां मोजां थाफिनथों आरो जों गासिबो बर' हारिनि रायजो राजानिफ्राय जानानै आं बेखौनो खावलायो जुदि नोंथाङा न'आवनो जुदि मोनसे डिस्टार्ब जानाय मोनदोंब्ला गावनि हौवाया बा नोंथांनि हौवाया जुदि नोंखौ डिस्टार्ब खालामदोंबा नोंथाङा गामिनि गावबुरा आरो गोबां दैदेनगिरिफोरखौ लानानै नोंथाङा नालिस खालामनाय मिटिं खालामनाय बेफोर प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हायो खारनो गोनांथि गैया नङाबा नोंथाङासो बरनाम जायो जायनि जाहोनाव बे बाथ्राखौ बुजिनानै दैमु बर' आब'आ बेखौ मिन्थिनानै बिथाङा कल खालामनानै आरो बेनि सायावहाय बेखौ मोनफिननाय जाबाय आरोना आरो लोगोसे मैयानो शुट खालामदोंमोन बा मैयानो रेकर्ड खालामदोंमोन आं दिनैसो आपल'ड खालामदों बेनो जाबाय बिश्वनाथ ब्रह्म बेयावहाय बैजोंथि बसुमतारी आब'आ जोंनि स्टुडिअ'आव मैया फैदोंमोन आरो लोगोसे बिथांजों माखासे सुबुंफोर फैफादोंमोन बिथांमोना साथाममोन गासै आरो जों भिडिअ बानायदोंमोन माखासे गोबां खोथा सावरायग्रोदोंमन भिडिअ बानायनायनि सिगां आरो बिनि गेजेराव भिडिअखौ बानायखांनायनि आं एडिट खालामनानै दिनैहाय आङो फुङावहाय आपल'ड खालामदोंमोन इसोरनि इस्सा जे इसोरनि गोसो जे जों बे भिडिअनि दारै जों मोननो हाबाय मानो होनोब्ला जायनि न'आवहाय बे मानसि थांदोंमोन बे न'खरावहाय बे भिडिअखौ नायखांबाय जोंनि भिडिअखौ बिथांमोना नायदोंमन नायखांबायमोन आरो ना नायनानै मोनथिबायमोन आरो लोगोसे बिनि उनावहायनो बिथाङा बोरैबा थांफ्लांदोंमोन आरो बिनि गेजेराव बे मानसिनि न'खरनि मानसिफ्रा बिथांजों रायज्लायनानै बिथांनि आखायाव मबाइल गैयामोन आरो बिनि गेजेराव बिथांनि खर'आ एसे प्रब्लेम जाबायमोन डेमेज जाबायमोन साननाय हनायफोरा आरो लोगोसे बिथाङा खोब माखासे जुमाय लोङोमोन बिनि जाहोनाव माखासे खर'फ्राबो साननाय हनाय आरो बिथांनि न'खराव बिराद प्रब्लेममोन बुलायनाय मानाय जायोमोन जायनि जाहोनाव बिथांनि खर'फ्राबो साननाय हनायफ्रा डेमेज जादोंमोन जानांगौ आरो मबाइलाबो गैयामोन बिथांनियावहाय आरो जायनि जाहोनाव बिथाङा जायनि न'खराव थांबाय बे मानसिफ्रा जोंनि भिडिअनि दारैहाय नाम्बारखौ लानानै बिथांनि आब'नियाव बैजोंथि बसुमतारी आब'नियाव कल खालामनानै बे मानसिखौ दैथायहरबाय बा दैथायहरनायथ' नङा माने खबरखौ हरबाय दाला फैसिन बिथाङा आरो बिथांखौनो मोनदों गुवाहाटीयावनो मोनदों बे मानसिखौ गुवाहाटीयाव मोनदों होननानै खोन्थाहरदों आब'आ आरो जोंखौ बे बैजोंथि आब'आ थेंक इउ जासिहरदों आरो आंबो गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय जे जोंनि चेनेला जे माखासे रायजो राजाफोरनि थाखाय गोबां हेल्पफुल जादों आरो जों जेसेबांखिनि हायो बेखौ जों मदद खालामनो नाजागोन आरो जोंनि चेनेलखौ रावजोंबो नोंथांमोना कम्पेयार दा खालाम बिथांनि चेनेला ओरैबायदि जाबाय ओरैबायदि भिउ मोनबाय ओरैबायदि भिउ मोनबाय जों जेसेबांखिनि हायो जों नाजागोन आरो जों रावनिबो चेनेलजों जोङो माने कम्पिटिसन मारिनो फैयाखै आं आंनि दायित्व आरो आं जेसेबांखिनि पालन खालामदों आरो आं बेवहाय नोंथांमोननि सिगाङावहाय आं खालामगोन आरो आं बेवहाय जों बेफोरबायदि मदद खालामनानै नोंथांमोननि थाखाय जेसेबांखिनि एन्टारटेनमेन्ट बा नोंथांमोननि गोसोखौ गोजोन होनो हायो आं बेखिनिखौ खालामगोन आरो नोंथांमोनाबो जोंनि बिएम सेरेप चेनेलखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे मोनफ्रोमबो भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना वाट्सएप फेसबुकआव शेयार खालामनानै जोंखौ मदद खालामनो हागोन दा गोबां खम भिडिअ आपल'ड खालामनाय जादों बिकज आंहाबो टेकनिकेल सिस्टेम प्रब्लेम आंबो भिडिअ खालामनाय जिखिनि खालामनाय बिराद खस्थ' जानानै दङ आंबो माखासे सिस्टेम बायनो नागिरदों दायो जाय सिस्टेमखौ आङो अर्डार होदों आरो बे अर्डार सफैनायनि बे प्रडाक्टआ सफैनायनि उनावहाय भिडिअ खालामनाय माखासे गोबां आङो बानायफिननाया जाफिनगोन बाट बिनि थाखाय इन्टाराप्ट खालामनायनि थाखाय बा सम भिडिअ आपल'ड खालामिनि बा खारना जाहैबाय सिस्टेमाव भिडिअ आपल'ड खालामबाबो एडिट जाया बाट सिम्पलि एडिट खालामनानै नोंथांमोननि गेजेरावहाय आं भिडिअखौ आपल'ड खालामनो गोनां जायो अब्लाबो नोंथांमोना जोंखौ गोबां मदद खालामो गोबां माने सापर्ट खालामो बिनि थाखाय गोसो गोरबोजों आं अननाय आरो सिबिनाय मान बावहरनानै गोसो गोरबोजों आं देरनाय माने आंनिख्रुइ देरसिन गेदेरफोरखौ आं खुलुमनाय थाहरबाय आरो आंनिख्रुइ समान बा उन्दैसिनफोरखौ आं अननाय आरो सिबिनाय मान बावहरनाय थाबाय दा नोंथांमोना जोंनि बिएम सेरेप चेनेलखौ सापर्ट खालामै दिनै जोंनि बिएम सेरेप चेनेला 1,88,000 साबस्क्राइबार जाना दङ आरो दा 2 लाख जानो थाखाय खाथियावनो दंसै
नोंथांमोना जुदि सापर्ट खालामोब्ला थाबैनो जोङो बे 2 लाखखौ मोननो हागोन रायजो राजाफोर आसा खालामो जोङो माने 2 लाखखौ थाबैनो मोनथों आरो लोगोसे नोंथांमोननि मददावहाय जोंनि मोनफ्रोमबो भिडिअआ शेयार जागोन आरो मोनफ्रोमबो भिडिअआ माने मानसिफोरनि जायफोर थांखिजों भिडिअ खालामजादों जायनि थांखिजों भिडिअखौ खालामनानै जेरै हमना ला मैया आरो दिनैनि जाय थांखिजों भिडिअ खालामनाय एखे रायैनो सानैखौबो मोनबाय मिथिबायना दैमु बर' आरो बिश्वनाथ ब्रह्म सानैखौबो मोनबाय गोसो गोरबोजों थेंक इउ सो माच रायजो राजाफोर आरो बे गोजोन मोनाबिलियाव थेंक इउ गुड नाइट आरो लोगोसे एक्चुअली आं दायो बे मोनाबिलि सम नालाय बेनो जोबथा जाबाय नालाय गुड नाइटखौनो होनना बुंसै आङो आरो गुड इभिनिं खेबसेबाव आरो गुड नाइट माने बेजों लोगोसे गुड इभिनिंजों लोगोसे आं गुड नाइटबो होननाय जाखाबाय डाइरेक्टलि थेंक इउ सो माच खुलुमनाय थाबाय